सांग्रां सालो एडिसि हापांनि साकथार मुंबाय खाथं खाजाते बरम रोमानि बिसिंते ख्लाइजाकने महाराजा बीर बिक्रम किशोर मानेकिया बाहादुरनि फिल राचिथाम आजायमा सालपान्दा फियोगै रजाकने मार्बेल बाय सनामजाक महाराजा बीर बिक्रम किशोर मानेकियानि कताल मांथं पान्दानो चेंसाइ रने एडिसिनि एडवाइजरी ते एडमिनिस्ट्रेशन रिफॉर्म कमिटीनि चेयरमैन महाराजा प्रदुत किशोर देवर्मा पान्दाव मानजाकने राजमाता बिबु कुमारी देवी स्रां सालो एडिसिनि कताल मेन बिल्डिंग तांनगो काशा कक्थुम पान्दा रिंगै अकक्तमा रोखा एडिसिनि सीएम पूर्णचंद्र जमातिया 19 महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक बाहादुरनि फिल राचिथाम आसेमा साल अ सालनो बसकांगो तनै महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक बाहादुरनि आसेमा सालनो यासांनानि बागै दाल बिदाल लुवाइ जिमं नाहारका एरिसि हाफां खुमलुंगो ख्लाइजांनाय एरिसि हाफांबाय लुवाइ जिजाक कतर पान्दा पान्दानि बिसिंतै फियोगै रोजांनाय नारवाय तंथाय नक बसकांनि लामा बुबुराव मार्बेल बाय सनामजाक महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक बाहादुरनि कताल मांथं पान्दानो चेंसाइ रनाय एरिसिनि एडवाइजरी ते एडमिनिस्ट्रेशन रिफॉर्म कमिटीनि चेयरमैन महाराजा प्रदुत किशोर देवर्मा पान्दाव मानजांनाय राजमाता बिबु कुमारी देवी पान्दाव नारवाय अक्रा ओङै मानजांनाय एरिसिनि सीएम पूर्णचंद्र जमातिया पान्दाव नारवाय मटम ओङै मानजाक फायनाय याक्षि बदल सीपीआईएम नि हास्ते अजमा जितेन्द्र चौधरी मानजांनाय एरिसिनि एडवाइजरी ते एडमिनिस्ट्रेशन रिफॉर्म कमिटीनि आदं विजय कुमार रांखल एरिसिनि हुकबारते स्नामखर बेरेंनि सामुंसारिफां आदं अनमेश देवर्मा रोंते पीडब्ल्यूडी बेरेंनि सामुंसारिफां आदं चित्तरंजन देवर्मा आकसं स्रां सालो एरिसिनि कताल मेन बिल्डिंग तांनगो कायसा कक्थुम पान्दा रिंगै अ कक्तुमा रोखा एरिसिनि सीएम पूर्णचंद्र जमातिया दिनै जों पालायनानै अफिसियेलि जों पालायनानै थांबाय दङ खोना जों महाराजा बीर बिक्रमनि स्टेचुबो आनबेल खायनाय बन मोखां खुलावै रनाय लोकरनि बागै जतन नगै माना जा माहायखे खमल नेने फरेस्ट अफिसनि गानाबो नेने पीडब्ल्यूडी अफिसनि बस कांबो अलरेडी पाइजा खोना मोखां खुलावै रनाय मांथं खुलावै रनाय जोंनि ओ program ni bisingti getson sini officially edisi hapangbai sini beba journal officer ne borang rogoi hom dodon khlaioi maharaja bikram assignment ni salpalai janai south jono nene bisi mono nene kwaio nene dolaiwo mas marawo mahaike thong jaga ne sini edisi hapang ni je office tongmani wo khna bikram ni assignment sal 113 tama bikram assignment sal pala jang chinoro main program or PWD office ni bus kangmo lama besaro sini maharaja ni amangtham makhan kolom mani bisingte sini inaugurator nai sini gobagra product bikram maniko deibu sini program don nai thok khaina ni bagai राजमाता दुखाई शौक फैनाय दैबा जोंनि लिडार गोबांमा अजामाराव अ पान्दाव मानजानाय जोंनि एएम जतन मानजानाय जे एएम रक दिनै जुनाल वाइस सिप गेट जोंनि थानाय बरनो बादोय जत एएम जोंनि अ प्रोग्रामाव फायो मानजाब फैनाय महाराजा बीर बिक्रम किशोर मानिकनि आसेमानि सालनो रोगै ख्लाइजांनाय फुटबल टुर्नामेन्ट अबनि लगे लगे जुनाल बेरामबो महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक बाहादुरनि फिल राचिथाम आसेमा साल पान्दा ख्लाइजांनाय हनै कक्तमा रोखा एरिसिनि सीएम पूर्णचंद्र जमातिया TFL त्रिपुरा फुटबल लीग महाराजा बीर बिक्रम आसेमा सालनो रोगै जों खोनानि बिसिङावनो टोटेल जोंनि 33 टा टीम दङ 33 टा टीम नि बिसिङाव खोना 8 10 महाय मैच स्टार्टिंग नाय महाराजा आसाइमेंट सालना रोगै नेने जोन वाइज थों जागा जोननो थों डिस्ट्रिक्ट को खनांगनाय गोमती डिस्ट्रिक्ट नाय साउथ डिस्ट्रिक्ट नाय नेने नॉर्थ डिस्ट्रिक्ट नाय दलाई डिस्ट्रिक्ट नाय उनकोटी डिस्ट्रिक्ट को नाय थों जागावनो खनानि बिसिङावनो जोंनि फुटबल बो जेनि थांजानाय बैलावनो जों प्रेस मीट नि बिसिंते साख्लाय रखा नेने त्रिपुरा फुटबल लीग बो माहायनाय जोंनि महाराजा बीर बिक्रमना तेबो next generation फाइने रनो बनि इतिहास बनि लाइबुमा ते बनि वान समन बनि स्मृति बनि जे सामं तांगै थांमानि न जत त्रिपुरा लोकरनो सिरनानि मुसु जों सिरoi मान खायनकेछि जोंनि त्रिपुरानि नेक्स्ट जेनेरेशन बहायनो जोंनि इतिहास न
boram bagui future ni bagui jeung wansomnani lama phainai khumlo misimi probini kok thong chini khorang